पपुलेसनखौ बारायहोनांगोन दा जों गोबांथार नुयोना गथ'फोरखौ सासेल' लायो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव पपुलेसन इज ए पावार होननाय दङ ओंखायनो जों हागौमानि पपुलेसनखौ बारायहोनांगौ आटलिस्ट 3 बा 4 गथ' खांनांगौ दा मा खालामो गोबांथार माहाजोन मानसिफ्रानो गथ'खौ सासेल' खाङो गथ'खौ सासे खांनाय लोगो लोगो ओरैसो थांबाय नै नेर' माइनास आङो बुङो दा जेनेबा ग्लबेलाइजेसन ना जोंनि दुनिया दा ग्लबेलाइजेसन जाबाय गोदोबा माने लिमिटेड बाउन्ड्रिमोन दा आं सानो जों बिराद स्मार्ट जानांगौ जोंनि इण्डियायाव गोबांथार रोखोमनि हारि दङ राव दङ गावजों गावनो नाख्रेबलायनाय जायनि हारिया फरायनायाव गैया रांखान्थियाव गैया राजखान्थियाव गैया बेखौ नाख्रेबो दा जों स्ट्रं जानोबा जोंनि बे इण्डिया डेम'क्रेटिक गोबांथार राव दङ हारिमु दङ हारि दङ दा बिसोरनिफ्राय जोङो आगयनोबा बा एडभान्स जानोबा जोंनो गाहाम सोलोंथाइ नांगौ आं बेखौनो खावलायो आंनिफ्राय माने बबे सोलोंथाइखौ लाबा जोंनि हारिया डेभेलप जागोन गुबुन हारिया नाख्रेबनो हाया आं सानो बे सोलोंथाइखौ लानांगौ मानो होनब्ला आजिखालि हारिजों हारि नाख्रेबलायनायसो बबेबा हारिया खमजोर बेखौ नाख्रेबनानै सिङाव दोनबाय बेनि थाखायनो जोंनि बर' हारियाबो सिङाव थानो हाया थानो नाङा बे आंनि माने एक्सपिरियेन्स आरो आंनि बुजिनाय जोङो ओंखायनो ओरैबायदि सोलोंथाइखौ लानांगोन एडभान्स बबे सोलोंथाइखौ लायोबा जोङो एडभान्स जागोन बयनिफ्रायबो रांखान्थियावबो राजखान्थियावबो आगयगोन हो फालांगियावबो आगयगोन आं सानो बेफोरबायदि सोलोंथाइखौ लानांगौ आंनिफ्राय बिबुंथिया बेनो भारतनि गोबां बाहेरावनो बेरायना फैबाय नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ एसे खोन्थागोन नामा भारतनि आरो आङो माने भारतनि बाहेरायावबो बेरायबाय बेनो आरो जों भारतनि बाहेरायाव बेरायोबा बिसोरो नोंनि धोरोमखौ नाया जोंना भारताव मा धोरोमासो माने प्रायरिटि धोरोमखौ लानानै गावजों गावनो बुलाय सोलाय सुवा सुथि नाथाय नोङो भारतनि बाहेरायाव थांनाय लोगो लोगो नों मा मावो नोंनि इनकामा मारै फैयो बेखौसो नायो दा आं दहाय बेखौनो बुंदों अब्ला जोङो ओरैबायदि सोलोंथाइखौ लानांगोन मोजां सोलोंथाइखौ मोनोबा जोङो रांखान्थियावबो आगयनो हागोन राजखान्थियावबो आगयनो हागोन रांखान्थियाव मारैहाय आगयनो हागोन रांखान्थियाव मोजां फालांगि गुबुन हादराव थांबाना भारतनि बाहेरायाव थाङोबा बिसोरो सोंगोन नों मा मावो नोंनि इनकामा मा बेखौ सोङो नों मा धोरोमनि बिदिखौ सोङा नाथाय जोंना इम्परटेन्सआ माखौ होयो धोरोम बेनिखायनो आं होनो धोरोमखौ जों इम्परटेन्ट होनो नाङा गुबै सोलोंथाइखौ लानांगौ गुबै सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो जोङो मिन्थिगोन राजखान्थिया मा रांखान्थिया मा जोङो हारिखौ जौगानोबा जोंनो गुबै सोलोंथाइखौ लानांगोन आरो बबे सोलोंथाइखौ जों लायोबा गुबुन हारिनिफ्रायबो जोङो एडभान्स गोजौआव आगयनो हागोन मानो होनबा जोंना गोबांथार रोखोमनि हारिफोर दङ ना ट्राइब्स जाथि राव दङ बबेबा हारिया खमजोरबा पपुलेसना खमबा बेखौ नाख्रेबनाय डेम'क्रेटिक कान्ट्रि बुजिबाय ओंखायनो जोङो पपुलेसनखौ बारायहोनांगोन दा जों गोबांथार नुयोना गथ'फोरखौ सासेल' लायो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव पपुलेसन इज ए पावार होननाय दङ ओंखायनो जों हागौमानि पपुलेसनखौ बारायहोनांगौ आटलिस्ट 3 बा 4 गथ' खांनांगौ दा मा खालामो गोबांथार माहाजोन मानसिफ्रानो गथ'खौ सासेल' खाङो गथ'खौ सासे खांनाय लोगो लोगो ओरैसो थांबाय नै नेर' माइनास आरो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव मा डेम'क्रेटिकखौ जोंनि बर'आव मा होनो सुबुंदारा हादोर पपुलेसन खमबा पलिटिशियान्सफोरा रावबो इम्परटेन्स जाया बेना बहरा मा 3000ल' बा 2000ल' बा 1000ल' इम्परटेन्स होगोन दा बे बांगालफोरखौ मानि थाखाय गियो पपुलेसना ओरैफोरबायदि बिसोर भट इलेक्सनाव बिसोर टटेलि चेन्ज खालामनो हायो ओंखायनो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोङो पपुलेसनखौ बारायनांगौ आटलिस्ट 3 4 गथ' खांनांगौ जोङो बेनोसै आरो आंनिफ्राय बुंनांगौआ जायफ्रा बुजिबाय बुजिखाबाय आरो बेनिफ्राय बुंनांगौ गैला